Ambain juga, dah mana bodoran ada po, juga pribadi semua lega mana ini takai, juga 2024 son, 2024 sonau, juga jadi Prabhu Yesus Kristus di dalam sanku, pribadi ni nokor dan pangnanai, juga sakit hebai, sakit hebai ni yau, juga kompa yang 166 gor dong juga, 166 gor ko, juga kita jadi atas tarik ko juga jepta Prabhu mani bayar. Be Prabhu mani yau, gebang aja youth arbi badine jadi व्यक्ति पर जने बात ini दैनिकगिरि पर जो जानानै जोङो बहाय मोजाङै फोरबो फालियो आरो बे जोबथा फालिनायाव बयबो बाहागो लानानै रंजायो आरो बिराद मोजां जायो ओंखायनो बेखौ बयबो सापर्ट खालामनायखाय जों बेबायदि प्रग्रामखौ खालामदों आरो जोङो गिर्जानि आन्दाव 167 जागोन आरो देग्लाय 167 आरो बहाय नैबे लास्ट मोसानायाव जोंनि बे गिर्जानि अनगायैबो माखासे गिर्जारिफ्रा गुबुन मण्डलि होननानै बुङो जों बिसोर लोगो लाफैदेरबावो आरो जोङो एकदम बेखौ रंजा बाजायै बारो न'खर बयबो बायदिसिना जानाय लोंनायखौ होनानै आलासि थांबानो जाहो लोंहो जोङो गोजोननाय बा रंजाहोयो आरो बेबादिनो जोङो दा बेखौ मिजिं थिदों जोंनि बासायगिरि इसोर आफाया जोंखौ फैगोन बोसोरावबो जेरै 2024 आवहाय जोंखौहाय जेरै मोजाङैनो बर'दिनखौ फालिहोबाय बेबादिनो जों 2025 खौबो जोंखौ बोसोरसे मोजाङै दैदेनलांनानै जोङो फैगौ 25 तारिखआवबो 25 सनावबो जों इसोर आफानि बे जिसु ख्रिस्टनि जोनोम सानखौ मोजांथारै फालिनो हागोन होननानै जों मिजिं थियो आरो दिनै 25 तारिखनिफ्राय लानानै दिनै 28 तारिखनि बे मोनाबिलियाव जोङो जोबथा बर'दिननि नामाव रंजास्रादों नोंथांमोना उनजों नुगासिनो दं जोंनि फोथायग्रा लोगोफोर जोंनि पार्किजुलि सार्केलनि सिङाव थानाय सानजा पार्किजुलि मण्डलिनि जोङो गासै 180 न'खर आरो बे 180 न'खराव गासै 800सो जोङो सुबुंफोर दं आरो जों बे 800सोजोंनो दिनै जयै बेयाव रंजादों लोगोसे जोंनि गिर्जानिल' नङा खाथि खालानि जोंनि आलासिफोर एबा गुबुन धोरोमनि मानसिफोरबो एबा गुबुन जातिफोरबो बर'फोरल' नङा गुबुन बे जायगायाव दङ बयबो जिसु ख्रिस्टनि जोनोम सानखौ लानानै रंजादों जोङो रंजायो मानोना जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव 2000 सोनि सिगां फैदोंब्लाबो बिनि बुंनाया बिनि फोरोंनाय बोसोनफोरा दिनैसिम जोंनि थाखाय रिलेभेन्ट आरो जों बिनि बोसोनफोरखौ मानियो आरो बियो गासै बुहुमनि सुबुंफोरखौ अननानैनो बे बुहुमाव जोनोम जाबाय बेनिखायनो जों रंजायो बेसेबांसो लोग दं जोंनि पार्किजुलि सार्केलाव गासै जोङो ओरैनो पपुलेसनाव 2000 सोनि बारा दङ आरो न'खरफोरखौ एक्जाक्ट बुंनो हाला 2000 सोनि बारा दङ वाइल्डआव नोंगौ जोबथा मानोना जों इसोरनि अननायजों थांनाय सानब्रैखौ मोजां दिनफोर मोननानै रंजाबोनो मोनबाय जों न'खर थांनानै जिसु ख्रिस्टनि जोनोम जानाय दिनखौ लानानै रंजाबोनो मोनबाय खोन्थाबोनो मोनबाय जोङो खुसि लाख'हायै माने जोबोद खुसि जोंनि गासै फोथायग्रा लोगोफोर नोंसोर उनाव नुबाय बिसोरो गोसोआव खुसिखायसो बेबायदि रंजानायखौ रंजादों यस जोंनि मोनसे फोथायनाया बेनोबाव इसोरनि अननायजों जोङो 2024 खौ मोजाङैनो बारग'बोनो हाबाय दा फैगोन बोसोरावबो जों इसोरनियाव बोर बियो 2025 आबो जोंनि थाखायल' नङा गासै सुबुं माहारिनि थाखाय इसोरनि अननायजों जेन' बे फैगोन 2025 आबो मोजां जायो बेखौनो जों कामना खालामनानै इसोरनियाव प्रार्थना खालामो थेंक इउ एन्ड गॉड ब्लेस यू मानगोनां नोंथांमोनखौ हाजासे हामबायहोदों आरो जोंनि बे 2024 मायथाइनि गेदेर साननि मुङाव नोंथांमोननि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय माबायदि रंजादों नोंथांमोना जोंथ' बे गेदेर सानावहाय बेबायदिनो
बारग'लांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि जोङो गोबां मोसानाय मुसुरनाय बेबायदिनो इसोरनि बानिफोरजोंहाय जोङो गोबां रंजादों गुबुन बोसोराव जेरैबायदि जोङो रंजादों बेबायदिनो जोंबो बे बोसोरावहाय जोङो इसोर आफानि गेदेर अननायजों जोङो मोजां देहाफोरखौ लानानै जों गोबां रंजानो हादों।